हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय एन्ड महिलारि चेनेल दिनैनि भिडिअ'आनो जादों आङो आब' लाना थांनो नागिरदों बाबुनि बार्थडे दङ आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थागोन आं दा साइकेलजोंसो थांगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो साइकेलजों थांगोन आङो स्कुटि गैयाहाय मा पिअ पास जाबालाय स्कुटि मोनगौमोन ओमफ्राय दा पिअबो पास जाया परिखायानो जायाबालाय नाय लोगोफोर थांबाय दं बेनो जोंनि लामाया नुबायानो थाखायो जोंनि लामाखौ थांग्राफ्रोमबो लाजिबायसो आङो बेथ मानसिफोरा मासे इदि एदावो होमबा ब्लग बानायबानो लाजियो आङो ओंखायनो गामि बारबोनानै सोलाबाय लाजिनायखौ गारनांगौ माथो ब्लग बानायबा बार्थडे दं बाबुनि बिसानि आदानि जोंहा बाबुनि बार्थडे दं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन गोसो जायो दाउफोर बायदि बिनानायाव गानाब नोंखौ लानानै सिमां रायजोआव आंहानि बिब'आनो असिनाथारना फिसाथार आंनि मोखाङा दाला बायदियानो मालाय सान्द्रि बायदि हेलो लोगोफोर आं सानदोंमोन दिनै बिराद आं भ्लग बानायगोन होननानै नाथाय भ्लग बानायनायावनो आं भ्लग बानायनो होननानै फैबाय ओमफ्राय इसाथ' जोबोद गोबां मानसि लेंदोंमोन नालाय ओमफ्राय ना खामानि मावनो मानसि गैया होननानै आथुर आथुर जाबाय नालाय आं भिडिअखौ दोनथ'नानै खामानि मावनायसो लोगोफोर गाज्रि मोननांला बेखिनि क्लिपखौनो नायदो आं भिडिअ खालामनो मोनैनि बिराद अखान्थि जाबाय आरोना लोगोफोर बिराद मोजां जादोंमोन आरोना ओमफ्राय बेखिनिखौनो नायदो लोगोफोर गाज्रि मोननांला नेक्स्ट भिडिअखौ आङो फुल लाबोनो नाजागोन